बोफ्लावखांबाय आं दहाय मासे लेवारखौ मा ओइ नै फेन्दायाव मासे आयौ मा लेवारा गाबोन सावगोन ओइनिखौ राननायखौ बख'दो दे नालाय बानायफ्रा हाय एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर दिनैहाय काति आसा फोरबो आरो दिनै दुब्लियाव बयबो आलारि बाथि सावो सोरबा बिदिनो थाइगिर गांखंजों बिदिनो माबा थाव लुनानै सावो आरोना सोरबा बिदिनो आलारि बाथि थाखायो बिदिखौबो सावो गन थुनानै बयबो माइ दुब्लियाव ओमफ्राय आंबो बिदिनो सावनो थाखाय आलारि बाथि सावनो थाखाय आङो थाइगिर फिथाइ लायनो नागिरदों आरोना दायो थाइगिर फिथाइ लायनोसै आङो बैयाव आदामोनाव ओमफ्राय थाइगिर फिथाइ लाना फैनानै आङो दा सावगोन आरोना मोनासि सान हाबबाथाय सावगोन हगारखानायसो बोरमाया आं लाना फैनोसै दायो थाइगिरखौ मिथिबाय बारियाव जाहैयाखै नै दानि बावैसो हगारदों खानानै दोनखादो बोरमाया नै साला हारामिया दा थांथारला बियो गांसोआनो खानानै होबायना दे थाब खादो मोनाथारबाय रावबो गैखाया आरो होमबा दिनै नोङो नों हारसिंसो नोंल'सो हारसिंनो आदा उफाय गैया संसार जानायनि खोथा माथो बोरायथारबाय नोङो माथो बोरायथारबाय नोंलाय जिब जुनार फिसा बायाबानो माजों संख्रि बानलु जानो ए सोलानोसो नागिरदों नोङो र' सोला हारामि ए जाहरदों माने र' बिलाइ सिरिसो गारो ओइखौ खाना होनांसिगोन सिबनायाव फुङाव आयौ ए माथो दंबावोसो नै नोंनो ओइ नैबेहाथ' गोरानखौ जागासिनो जि गाज्रिखा दाख्लै मुलि दौनानैसो आरो दौनो मोनबावनांगौसो बिसोरनो एसे मोजां मोनगोन जादो गोसो बायदि जाखावदो बे गोरानखौ बख'ना होदोलै इनिफ्राय गोजानाव गाहरनांगोन बिलाइआ गाबोन सिरिजोबसिगोनसो इनिखौबो गारबानो जायो माबाबो दानबावनांगौसो दायो मा बुस्थु औवादालाय बे खाफाला मा जानाय होनदोंमोनलाय गोदो उन्दैयाव बारलाबायनायाव बाराखै आं दाखोन गोजा मोखाङानो दावगालानाय गोजा मोखाङा दाखोन गोजा जायाबा मेकआप लानानैसो स्लिम थायो दा सोरनाबा माथो आंलाय मेकआपखौनो लाया लायैआनो मोजां नेचारेलानो उनाव नायलाय बे मेकआप लाग्राफोरनि मोखांखौ माबायदि जागोन मेकआप लाग्रा थिगसे दाखोग्रा हिन्जाव मोननायबा आंबो थिंगानि आयना नायग्राखौ आं दायो मानो इयाव गारनांखो नोङो लोगोफोर दायो आङो लायनो थांगासिनो थाइगिर फिथाइखौ ओमफ्राय थाइगिर फिथाइयाव माने बिदिनो थाव गोथां होनानै सावनांगौ आरो दायो लायगासिनो आङो नैबे जोंहानि न' बोराय आरोना बियो बेयाव आफामोन थायोमोन सिगाङाव बैयावसोमोन जोंना नैबे गोदान नुनायसो आदैया जोंहा आफानि फंबाय उन्दैसिन ओमफ्राय बैथिं थांगोन ओइयाव लायगोन आरो आं बारियाव ओरैजाय बैसिनाव दङ थाइगिरा नोंस्रा सावा माइबारियाव गाबोन सावगोन नै बिसिनावनो आरोना आदामोनावनो ओइ आनै थाइगिर फिथाइ लांनो थाइनै खाथिखला सावा नोंस्रा दिनै सावा नोंस्रा गाबोनसो सावगोन जोंहा गाबोन 1 थारिख नङा ए जोंहा दिनै सावखायो साननै सावो ओइ मा खालामदों नोंसोरलाय ओइ नै बिफाङा उसुङावनो दं बिसिना
ओरै फैलाय हिरा ओरै फैलाय हिरा ए अमा फिसा जाबाय माथो मोजां मोजांथार नै खैथा मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठथा दंथ' आरो बायदिला गाखोलाय हारसिं गाखोनो हायोना होनलाय ए गिदिरानो माथो बेखौनो लांसै सिरनायखौनो एरला नै मोजां मोजां दाउआसो माबाखो ना माखोथाय दाउ गाख्लायनायसो दां दाउ गाख्लायनाय मानायथाय माथोथ' थाइगिर लाबाय नै हिरा बा बमबो दं माथो गावनो हागोन ना होनलाय देलाय देलाय गावनायलाय दे गावनायब्रा बेयाव भिडिअ खेबनो देलाय मोननै लालाय मोननै गावनाय थ' आया अबाव दाउ मोनखोनलाय दाउबो मोनबावबायसो हारसिङा दाउथु दे बरनलाय देखायलाय दाउथु मोनबावबायसो देखाय वा गोरलै ना बोराय बेलाय बोरायसोथ' आरो नों गावनाय ए मोनजासिगोन माथो होनबा नोंहा आरो नै नाबो हांबावदों बिस्रा नाबो हांदों नै नाया मोजां मोजांथार दैमानि ना अजग्राव लायदों नां आरो थाथ' नै आंना माथो नोगोर गोबाव उन्दुयो बियो दाबायदिबासो सिखारो बियो एकदम माबा टेस्ट खम दाम उन्दुयो नामा नोङो सानसेयाव मा मोनजाखो फुजा जोबनायनि जिलाफि दङ जा मंगलबारनि र' बख्लायनोसै नै मंगलबारनिनो गोदैसोलै जा गोदैना गोबाब नायनोसै नाले सोमनांदों माथो नाले बाबा नाले नाले जा दायोथ' आङो थाइगिरखौ लाबोखांबाय ओमफ्राय दायो औवा दाननांसिगोनलाय औवा लावथि आरोना बेयाव माने थाइगिरखौ थुनो थाखाय ओमफ्राय लावथि नांगौ जायो माने बेखौ हायाव थुनांगौ नालाय ओमफ्राय मोसौ लायबावनांगौबो दंबावो बिराद खामानि आरोना बेस्थ'थार आङो नै सानाबो हाबहां जाथारबाय नै साना इथिंजाय आं दायो नै बारियाव माने औवाखौ दानग्रोनानै लानोसै आङो दायो आङो दानखांबाय नै औवाखौ औवा दालाय नै लोगोफोर नायदो साना हाबबायानो गैथारला नै जुम खालामबाय नै लोगोफोर आङो वाव गावजोबलायबाय माथो थ' लोगोफोर दायो आं मोसौखौ लायनानै लाग्रोसै उफाय गैया माथो खालामनो नङा होमबा साख्रि बाख्रि गैजाया बेफोरखौनो मावनानै जायाबा दायो मोसौ लायनोसै आङो मेंबाय ओमफ्राय आङो औवा दालायबो दानखांबाय थाइगिर फिथाइबो लायखांबाय थाम्फैनोबो एसे खामानि मावना होबाय आङो ओमफ्राय दायो आं मोसौखौ लायग्रोसै मोसौ लायनानै बेहायनो सावगोन आरोना दा सान हाबबानो सावनांगौ ओमफ्राय ओरै माने फरेस्ट रिजार्भआव हादान लानाय दङ बेहायबो माइ गायदों नालाय बेहायबो खाथिखला सावहैनांगोन आरोना माने बेहायबो हादानावबो आं दा सावहैनांगोन माबाखौ थाइगिर फिथाइखौ मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा दं आरोना मोसौआ सयथाखौ दायो खेबसेनो लांजोबनांगौ फाग्लासो उफाय गैया संसार जाबाय जिथिया हिनजाव लाबाय जिथिया मोसौफोरखौथ' खाखानांगोनानो न'नि खामानिखौ माथो खालामनो बेफोरखौ मावाबालाय संसार जाबाय जिथिया मोसौ लावखारबाबो जाखानांसिगोनानो माथो खालामनो साख्रि गैया बाख्रि गैयालाय नै मोसौ लांफैबाय आङो बा मेदागमा माबायदि नेनानै थादों आंखो हारामिया साला र' दोखुनसां आइदै हा थोबा मासिबां गोरालै होर आथिंजों जुखुनो हायालै बिराद गोरा दहाय दोस्लायफैनायाव अन्थाइजोंसो दोदोंमोन आं है होर लागाव बङाइगाव
खोमसिबायानो नै लोगोफोर आं मोसौ लायनायाव बारा खोमसियाखैमोन दायो खोमसिबाय नै मोसौखौ खाखांजोब्बाय आङो दैबो होबाय नै खोमसिबाय नालाय लाइट होदों आङो लाइट होनायखाय नै मेगना जोंदों मोसौना नै बवा मासेना देन्जार जोंदों माथो लाइटजों मोदानदों आरो मेगना लोगोफोर आं दायो मोनफैबाय नै फुरा खोमसि नायनो हागोन नोंथांमोना दायो आङो दुब्लियाव लागायहैनोसै आरोना खोमसि बिनिखायनो आङो लाइट होनानै भिडिअ बानायदों दायो सावनोसै लोगोफोर नै आङो दायो दुब्लियाव मोनफैबाय नै माइखौ नायनो हागोन नायदो लोगोफोर माइखौ आं दायो दुब्लियाव मोनफैबाय नै फुरा सान हाबजोब्बाय आरोना खोमसि ओमफ्राय आं दायो लागायना गालांसै बेहायनो माइ बारिजोंनो हाबनोसां लेवार बागोनलै माइयाबो ओंखारहांबाय बिनिया दायो आङो फरेस्ट रिजार्भआव दंफैयो आरोना हादाननियावबो हायाव माइ गायदों नालाय जों आङो थाइगिर बिखंजों सावनोसै दायो बाब खोमसि खोमब्लाव होथ लागायनोसै र' बेहायनो नै फुरा खोमसिखा ओइ नै अलंबार थरसे नुहुरलायो अलंबारा लागाव लेवारसो बाबावबाय एद बोरै जागोनलै नै लेवारसो बाबावबाय हैद साला सुवाद हैद ए है लेवारा नै से ओइ सिख्रेबोसो आं इदिखौ गिखाया लेवार थेवार र' आरो फांसे दंबावो फारनायालाय मोजां फारखादोंमोन आङो नै देन्जार गाजा फारखादों दायो बेखौबो गाथिबाय उफाय नट लागायबाय थाइगिर बिखंखौ दायो थावखौ होनानै लाग्रोसै मोनसे सावखांबाय लोगोफोर ओमफ्राय नैबे सावबावनोसै जरासे हेपि काति फोरबो लागायखांबाय आङो लोगोफोर नै हामफाया कार्तिक आसार माने दख'ना गानासै माबा लेवार गोजा नैबेहाय लुबाय थाव गोथां बेहायबो लुबाय नै फुल होखादोब्रा गोलैया गाबोनबो सावखानांगोन सावदो नोगोद एम्फौ दं खिन्थु नो आखायाव नुवाखै नै बे मेगनासो जोंदों माबायानो हामफाया लागायबाय कार्तिक फोरबोनि दिनै थाइगिर गांखंआव सावदों आरो जोंहा नै माइ ग्रोम ग्रोम जानायनि आइ लोखिया मोजां जानायनि आरोना माइ गसाय गोलाव गोलाव हरनांगौ धुप सावसिगोन एबार धुप दहाय आं होजोंहाय सावनाय जायासै होद एम्फौआ डिस्टार्बथारलै बिराद एम्फौ फैदों अयथासार एम्फौ
माइआ नै फिथाइया नायदो खोमसि जेथिंबो फुरा खोमसि गोजा गोजौ थु हायोबा थाइगिराव लासै लासै थु हायाखै गाहायावनो थुदो होमबालाय गाहायावनो नै दायो आलारि बाथिखौ सावखांबाय ओमफ्राय जों थांसै थुदो मा एम्फौ थेम्फौ बेलाय जाजोब एम्फौखौ माइआबो लेमलायलायनाय नोगोद फिथाइ थायखादों देग्लाय नै आइ लोखिनि अननायाव ग्रोम ग्रोम जाबावथोंसै आलारि बाथि सावबाय जोंहा थाइगिर खङा खंबा होननायजों आरोना थाइगिर बिखंजों सावबाय माइआ लेमलायलायनाय जादों गोगोम जाखादों देग्लाय इसोरनि अननायाव वाव हाब लेवार अरबा सेसलै बोफ्लावखांबाय आं दहाय मासे लेवारखौ मा ओइ नै फेन्दायाव मासे लेवारा फैद' हाम्फेजों आंजों दायो जोङो आलारि बाथि लगायखांबाय माबानि मा होनना बुंगोन बेखौ थाइगिर बिखंनिफ्राय लगायबाय आरोना दै जुजुबायलै माबाया माइआ खोमसिथार लोगोफोर नुदों नुवाखैथाय आंथ' मिथिला दे लोगोफोर होनबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय